जोङो इन्टारिम बाजेटसो जोङो लाबोदों आरो बेवहाय 13 कौटिनिख्रुइ एसे बारा रां जोङो बेयाव हमदों आरो बियो गुबैयै सेरारि आरो गुबुन गुबुन सार्भिसेस सेक्रेटारि अफिस सोलिनायनि बिनि थाखाय बे बाजेटखौ लाबोदों जोङो फुल आरो नर्मेल जि बाजेट बेखौ जोङो पार्लियामेन्ट इलेक्शननि कड अफ कन्डाक्टआ जोबोबा जों बेखौ लाबोगोन आरो देग्लायनि जि बाजेट बेवहाय जोङो गोदान गोदान माखासे बिथिंफोरखौ दाजाबदेरनो नाजादों आरो गुबैयै जि मोनसे आबहावानि सोलायनाय बिनि सायाव खामानि मावनो थाखाय जोङो बाजेटआव प्रभिजन लाबोदों जोंनि गथ'फोरनि माखासे मोनथाय चाइल्ड राइट माखासे जेंना बेखौ सुस्रांनो थाखाय जोङो बेवहाय मोनसे प्रभिजन लाबोदों आरो लोगोसे बे फैगौ जि बाजेट जों प्रिपेयार खालामगासिनो दङ बेवहाय जोंहा आइजोफोर जौगानायनि थाखाय मोनसे मोजां बेबस्था जों खालामनो थांगासिनो दङ बिनिफ्राय बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि फैनायनि उनाव गोबां जोंनि मानसिफ्रा रांखान्थि जौगानायनि गुबुन गुबुन हाबाफारि मावनो थाखाय ओंखारबोदों बिथांमोनखौ जोङो एन्टारप्रिनार हिसाबै एन्टारप्राइज खुलिनायनिफ्राय लानानै इन्डास्ट्रि खुलिनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जायफोर रांखान्थिनि खामानि मावनो बिथांमोना आखायाव लादों बेखौ जोङो थोंजोङै मदद होनो थाखाय नैबे बाजेटआव जोङो माखासे प्रभिजन एबा माखासे बेबस्थाखौ जों खालामनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो फुल फ्लेजेड बाजेटआव बे गासैखौबो नुनो मोनगोन आरो फैगौ बोसोरनैया जोंनि थाखाय इयार अफ पारफरमेन्स जागोन बेनि थाखाय जोङो बेखौ टारगेट लानानै जों खामानि मावदों आरो दिनै जोंहा एसेम्ब्लियाव मोनसे मोजां लाइब्रेरि बेखेवनाय जादों जोंनि स्पिकार बिथाङा बे लाइब्रेरिखौ गोदान महराव बेखौ साजायदों आरो गोबां लेखा बेवहाय लाबोदों दा बे लाइब्रेरिखौ बेखेवनाय जादों आङो स्पिकार बिथांखौ साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे जोंनि एसेम्ब्लिनि सिङावनो मोनसे एसेम्ब्लि केम्पासावनो मेडिकेल इउनिटबो दिनैनिफ्राय स्टार्ट जागोन बेवहाय डक्टरनिफ्राय लानानै गासैबो मेडिसिन कम्पाउन्डार जायखिजाया बेराम नायनो हानाय मोनसे बेबस्था दिनैनिफ्राय बेवहाय जागायदों बेखौबो दिनै बेखेवबाय दा बिनि थाखायबो आङो सेक्रेटारियेटनि गासैबो स्टाफ आरो जोंहा एसेम्ब्लि स्टाफ बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों लोगोसे हेल्थ डिपार्टमेन्टनि सिमबो आङो साबायखरखौ बावदों बियो नर्मेलि बियो बाहेरनि सुबुंफोरनि थाखाय नङा बियो सिंनि थाखायनो जिखिनि जोंहा इएम एमसिएलए थायो आरो अफिसार्सफोर थायो बिनि थाखाय मोनगोन नाथाय सेक्रेटारिसफोरनि थाखाय गुबुन मोनसे लाइब्रेरि दंखायो गुबैयै जोंनि जायफोर लेजिस्लेटर जोंनि इएम एमसिएलए बे गासैनिबो थाखायनो बे लाइब्रेरिया मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसोर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन आरोबाव मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।